हेल' गाइस, मा बुंबावनो आरोना गाइस, आं दिनैनिफ्राय भिडिअ लाबोला सानबाय आरोना गाइस। माने उफाय गैया आरोना गाइस। जेनेबा दासो आङो जाफुदों एसे, जेनेबा जाखां खुगायाव रावानो फैयाखै गाइस। जेनेबा आं दासो एसे जाफुदों आरोना, जेनेबा इउटुबावथ' आं दिनैसिमबो साक्सेसखौनो जानो हायाखै। एसेल'सो आंना साबसक्राइबार, 2K ल'सो जेनेबा साबसक्राइबारा। ओमफ्राय आंना वाच टाइमबो गैबावासो, ओमफ्राय मनिटाइजेसनबो जाबावाखै बेनि सायाव। ओमफ्राय दानो जुदि हेटार्स ओंखारोब्ला, दानो जुदि बेफोरबायदि कमेन्ट मोनोब्ला आरोना, सोर गोसो जानो गाइस बानायनो? आं बेनिखायनो सानदों आरोना गाइस, आं दिनैनिफ्राय भिडिअ बानायला आरोना गाइस। गोसो गैला आं भिडिअ बानायनो। माने नोंथांमोना जेनेबा मानि थाखाय बेफोरबायदि जादों साननो हागौ आरोना। आं स्क्रिनाव होगोन आरोना गाइस, स्क्रिनाव नायनानै ला माबायदि बाथ्रा बुंहरदों बेयो, नोंसोरो नायनानै बुंबानो जाबाय। आं बुंलायलायला आरोना गाइस, आं बुंनोबो हाया। थ' गाइस, आं बेनि थाखायनो भिडिअ बानायला आरोना गाइस। नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोन, आं भिडिअ बानायला, आं इउटुबाव फैला आरोना गाइस। आं नांगौबा स्टेज प्रग्राम खालामगोन, मायावबा प्रग्राम खालामगोन आङो, थेवब्लाबो आं इउटुबाव फैला आरोना। साननैसो फैनायावनो आं माने हेटार्स लोगो मोनबाय। दानो साक्सेसआनो जायाखै आङो, साक्सेस जाबावबाथ' आरो दंबावोसो हेटार्स। दा साक्सेस जायैयावनो हेटार्सआ ओंखारबायानो गाइस। बेनिखायनो आं माने जोबोर दुखु आरोना गाइस। दिनैनि भिडिअखौबो आं बानायला सानदोंमोन, नाथाय जेनेबा मानो भिडिअ फैयाखै होननानै साननानै थागोन, बेनि थाखायनो आं बानायनाय जाबाय आरोना गाइस। मा बुंबावनो? सरि गाइस, आं भिडिअ बानायगोन, सोरबा हेटार्सआ माबा मोनसे बुंदों आंखौ, आं बेफोरखौ जेबो साना थाखायो हेटार्सआ। स' आङो एप्रिल फुलसो खालामदोंमोन आरोना गाइस, जेबो नङा, डन्ट माइन्ड, आं बानायगोन, जेबो नङा आरोना, जेबो साननाङा, बेफोरबायदि हेटार्सआ थाखायो। थ' गाइस, आं इन्ट्र होग्रोना लानि आरोना, जाबाबो जायाबाबो। Welcome to my YouTube channel Bodo magic. YouTube चेनेलाव आं गासिखौबो नोंथांमोनखौ गासिखौबो खनसे बरायबावबाय। दिनै 1 थारिख, दिनैनिफ्राय मथा मथि नांबायानो आरोना, बैसागो नांबायानो, जोंबो रंजागोन बैसागुआव। प्लेनिं दं बावखुंग्रियाव थांनायनि, बावखुंग्रियाव लोगो मोनगोन जानांगौ आंखौ, नाथाय माबेबा मोनसे जुदि प्रब्लेम नुजायोबाथ' थांनो हाला, उफाय गैया। जुदि थांनाय जायोब्ला लोगो मोनगोन आरोना बावखुंग्रि हाजोआव। सोरबाफोर जुदि थाङोबा आंनि भिउवार्स एबा साबसक्राइबार लोगो नोंथांमोना जुदि थाङोब्ला लोगो मोनगोन। थ' गाइस, आं दिनै जेनेबा नोंथांमोननो सिगाङाव बुंदोंमोन 1 थारिखआव आङो मोनसे बे मेजिकखौ लाबोगोन आरो नोंसोरनो फोरोंगोन होननानै बुंदोंमोन। थ' गाइस, आङो दिनै बे मेजिकखौ दिनै फोरोंनो आखायाव लाबाय। थ' लोगोफोरा जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो आरोना। आरो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो। मेजिकखौ मानसिफोरा जेनेबा सोरबा कमेन्टआव गोबां फैदों आरोना, जाम्बानि मामोन जाम्बानि बुरबकनि मेजिक होननानै बुंदों आरोना। आं बेखौ जेबो सानाखै, जाम्बानि मेजिकनि बुरबक, माने बे सिस्टेम मोनसे कमेन्ट फैदों आंनाव। ओमफ्राय बे कमेन्टआ जाहैबाय हेटार्सनि जानांगौ, बा आंनि हेटार्सबो जानो हायो बियो, बा जेनेबा गाव रोंखानायखाय बेबायदि बाथ्रा बुंहरदोंबो जानो हायो, आं बेखौ मिथिला। जायखिजाया मेजिकआ मोनसे टेकनिक्सो। मेजिकआव रियेल मेजिक सोर हायो देखायनो? रावबो हाया। रियेल मेजिक आमेरिकान गट टेलेन्टआवनो जा, इण्डियान गट टेलेन्टआवनो जा, मेजिकआ मेजिकखा। मेजिकआ मोनसे ट्रिक्सो दै गाइस, मेजिकआ मोनसे जेनेबा ट्रिक्सो आरोना, माबा नङा इयो। मेजिकआ जेनेबा आंनि गोदनाखौ हास'बाय डाइरेक्ट ओरै आलदा खालामबाय आंनिफ्राय, बेखौ आं जरायफिननो हानाय बे माब्लाबाबो जाया, नंखाय बाथ्रा बेफोरो, हाया रावबो। ओमफ्राय जेनेबा गाइस, आं दिनै बे फैसानिफ्राय रुमाल दिहुननाय बे मेजिकखौ आङो दिनै नोंथांमोननो फोरोंगोन। आरो नोंथांमोना जेनेबा। किसुमान मेजिकखौबो फोरोंजानो लुगैदों, नाथाय किसुमान मेजिकखौ आङो फोरोंनो हानाय नङा आरोना गाइस। आं सिगाङावनो बुंखादोंमोन, फोरोंनो हानाय नङा किसुमान मेजिकखौ। मानो होनोब्ला दा जेनेबा गोबां मानसियानो जेनेबा स्टेज प्रग्राम खालामगोन, नङा होमबा? बे मेजिकखौ माने मेजिसियान आरोना, गोबां मेजिसियानानो जेनेबा स्टेज प्रग्राम खालामगोन। बे टाइमाव जुदि बे आं जि मेजिकखौनोखि जेनेबा नोंसोर नोंथांमोननो फोरोंदों, बे मेजिकखौ नोंथांमोना जेनेबा रोंखाबाय आरोना। रोंखाब्लाथाय जेनेबा बे मेजिक नङा, माबा नङा होननानै रावखौबो डिस्टार्ब होआ जेन। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय आरोना। मानो होनब्ला बेयो स्टेज प्रग्राम खालामनानै गावनि उदैखौ सुफुंनानै लायो, सुफुङो आरोना। माने जेनेबा रां होयो नालाय बिसोरनो, बिसोरो स्टेज प्रग्राम खालामो, बेजों बिसोरो उदैखौ सुफुंनो हायो, जेनेबा गावनि खरसा पातिखौ दिहुननानै लानानै बिसोरो हायो आरोखि ना। बेनिखायनो जेनेबा आङो गासैबो मेजिकखौ नोंथांमोननो फोरोंजोबनो हानाय नङा। किसुमान मेजिकखौ आं फोरोंगोन। थ' आसा खालामो नोंथांमोना जेनेबा सोरबाफोर बेफोरबायदि मेजिक, जेनेबा मेजिक देखायनायफोराव जेनेबा डिस्टार्ब होनाङा आरोना। जेनेबा आं बेखौ हायो, बेथ' मेजिक नङा, बे ओरै ओरै टेकनिकसो होननानै जेनेबा रावखौबो डिस्टार्ब होनाङा आरोना। आंनिफ्राय रिकुवेस्ट आरोना गाइस। नोंथांमोना जेनेबा आंनि खोथाखौबो लाखिगोन होननानै आं आसा खालामो आरोना गाइस। थ' मेजिकखौ जेनेबा नोंथांमोना मोजां मोनखायो जानांगौ, बेनिखायनो नायो, लाइकबो फैयो। थ' आं सानदोंमोन आरोना, नैबे मेजिक मोनसेखौ जेनेबा नैबे मेजिक मोनसेयाव 1K like फैगोन होननानै, खिन्थु बाट खाफालावनो गैया खोमा, बेनिखायनो 1K फैयासै। थेवबो आङो फोरोंनोसै आरोना गाइस। थ' गाइस, नोंथांमोना मेजिकखौ नायलांदो, जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन। जाबाय। थ' गाइस, आङो जेनेबा मेजिकखौ देखायनायाव ओरै बुंदोंमोन आरोना, आंनाव फैसा नांगौ, रां नांगौ होननानै बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय बेयो जेनेबा रांखौ आंनो हरदोंमोन, ओमफ्राय आं लादोंमोन। ओमफ्राय नोंथांमोन जेनेबा ओरै लादोंमोन, आङो आखाइखौ ओरै देखायदोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय आखाइखौ देखायखांनायनि उनाव आङो बेखौ आखाइयाव हल्ड खालामदोंमोन आरोना, माने आसियाव जेनेबा मेरायदोंमोन आरोना। मेरायनायनि उनाव जेनेबा आङो फैसाखौ बिदि लानानै ओमफ्राय आङो रुमालखौ दिहुनदोंमोन, नङा होमबा गाइस? थ' ओमफ्राय बेनि उनावहाय आङो मा खालामदोंमोन, फैसाया जेबो खामानि गैला होननानै फैसाखौ सोदोंमोन। ओमफ्राय बेखौ बिदि लादोंमोन, ओमफ्राय बिदि सोफिनदोंमोन, आङो रुमालखौ आखाइयाव सोदोंमोन, सोनानै ओमफ्राय बिदि बख'दोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय बिदि देखायदोंमोन। स' जेनेबा नोंथांमोना सानबाय थादों, सोरबा सोरबाया आरोना, सोरबा सोरबाया सानबाय थादों आरोना, रुमालखौ जोङो माने आङो माने नैयाव लादों खेसथाबनानै होनगासिनो आरोना खायसेया। खिन्थु खायसेया राइट एन्सार होदों, माने आसि दोङो, आसियाव, आसि बिमायाव दङ होनना बुंदों। नंगौ, बे थारमाने नैबेबायदि आसि मोनसे मोनो आरोना गाइस, बिदि मोनो। ओमफ्राय बेखौ जेनेबा नोङो बेयाव रुमालखौ बेयाव सोग्रोना लाखानांगौ आरोना गाइस। बेयाव सोग्रोना लाग्रोबाय, ओमफ्राय लाखांनायनि उनाव नों बेखौ बिदि सोना लानानै नों जेनेबा बिदि देखायनांगौ आरोना। जेनेबा आङो दाख्लै सानाव देखायनायखाय नोंथांमोना हमना मोन्दों, आरो सोरबा सोरबाथ' मिथिखायो। ओमफ्राय जुदि हराव एसे हर सिस्टेमाव देखायोब्ला रावबो फात्ता मोना आरोना। बेखौ बिदि लानांगौ, ओमफ्राय जेनेबा बिदि देखायबाय थानांगौ आरोना, जेरै जेबो गैया, जेबो गैया सिस्टेम। ओमफ्राय फैसाखौ लाबाय नोङो, जायखिजाया पाब्लिकनिफ्राय फैसाखौ लाबाय, लानानै नोङो जेनेबा फैसाखौ ओरै थाब लानानै ओरै हल्ड खालामनानै मेरायनानै ओमफ्राय बेखौ नों बिदि दिहुनबाय आरोना। ओमफ्राय बेखौ बिदि खालामनायनि उनाव बिदि खालामफिननानै जेनेबा नै राइट साइडथिं लाबाय, लेफ्ट साइडथिं ओरै लोगो लोगो सोबाय, रुमालखौ नैयाव सोबाय, गुदुङाव हाबलांजोबो आरोना गाइस, ओरै हाबलांजोब्बाय बाव। ओमफ्राय बाव ओरै सोनाय लोगो लोगोनो बारा सोनाङा आरोना गाइस, ससेल' ओरै सोना लानानै ओमफ्राय बेखौ नोङो ओरै थाब बख'नानै ओरै खालामनानै गैया, नै बे सिस्टेम देखायनांगौ आरोना। ओमफ्राय नै ओरै देखायबाबो सिनाया आरोना, बारा मोजां सिनाया। बाट नोंनि आखाइनि कालार चइस मथे बायना ला आरोना। दा नैबे आंनि आखाइनि कालारजों माने एडजास्ट जायाखै आरोना, ओंखायनो एसे सिनायदो आरोना गाइस। थ' गाइस, नोंथांमोना नायनानै रोंबाय होननानै आं सानो आरोना गाइस। थ' गाइस, नोंथांमोनाथ' मेजिकखौ नायबायानो। मेजिकआ बेफोरबायदिनो आरोना, गासैबो मेजिकआनो बेफोरबायदि दै, मोनसे मोनसे ट्रिक थाजोबो। थ' गासैबो ट्रिकआ जेनेबा एखे नङा। किसुमान मेजिकआव ट्रिक थाया, किसुमान मेजिकआव साइन्सनिसो माबा थायो आरोना, साइन्सनिसो बाथ्रा थायो। मेजिकआ जेनेबा आं सानो आरोना, मोनथाम बुस्थु नांगौ होननानै। मेजिक जुदि देखायनोब्ला, मेजिसियान जानोब्ला मोनथाम बुस्थु नांगौ होननानै सानो। मोनसेया जाहैबाय माइन्ड, मोनसेया जाहैबाय साइन्सनि एसे नांदेरगौ, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय प्रेक्टिस। बे आं बे मोनथामखौ सानो आरोखि ना। गाइस मोना जेनेबा नोंथांमोना जेनेबा मा सानो, आं बेखौ मिथिया। आंनि साननायाव मेजिक देखायनोब्ला मोनथाम बुस्थु नांगौ। बे मोनसेया जाहैबाय माइन्ड, मोनसेया जाहैबाय प्रेक्टिस, मोनसेया जाहैबाय साइन्सनि एसे थादेरनांगौ आरोना गाइस। ओमफ्राय नोंथांमोना जेनेबा बे आसिखौ बहा मोनो, बेबायदि मोनसे कुइसन जानो हागौ। गुगोल माबायाव मोनगोन आरोना, फ्लिपकार्टआव मोनगोन। फिंगार मेजिक ट्रिक होबाबो फैयो। आं स्क्रिनाव होगोन, मा लिरबा फैगोन। अके गाइस, थ' आसा खालामो नोंथांमोना बे मेजिकखौ रोंबाय आरो जोबोर मोजां मोनदों होननानै। जुदि नोंथांमोना मेजिकखौ जुदि सोलोंनानै रोंनानै जुदि इन्टारेस्ट नांदोंब्ला गाइस, लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन, शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामो। बे मेजिकआव नोंथांमोननि सापर्ट दङब्ला आरोना, 1K like मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोना गाइस। थ' गाइस, भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय। Thank you so much, thank you for watching.